खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसि बिसायख'थियाव भट होनाया सोलिगासिनो दं। हाग्रामा महिलारिया फोथायनाय दं दि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ देरहागोन। बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ गाग्लोबदों। एपिएससि एग्जाम्सआ असमिया आरो इंराजि मोन्नैबो रावाव खुंफुंजागोन। आसाम सरकारा साहा बागानाव मावग्राफोरनि थाखाय 20% ब'नास फोसावदों। जुबिन गार्गनि जोबथा दावबायनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। हाथिमुरायाव जुबिन गार्गनि जोबथा बिदायनि थाखाय साखाफारा जागासिनो। आसामआ जुबिन गार्गनि गोसोखांथियाव गाबोन ड्राइ डे फोसावदों। क'क्राझारआ बेलासे 3:30 रिंगासिम 70.68% भट सोनो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बिटिआर बिसायख'थियाव भट होनाया सोलिगासिनो दं। 40 सोद्रोमा गोनां बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिखौ सायख'नो थाखाय दान्दिसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि मोनबा जिल्लाफोराव भट होगासिनो दं। सा 316 बिजाथिफोरनि खाफालखौ थि खालामनो थाखाय 26.7 लाखनिबो बांसिन भट होगिरिफोरा बाहागो लादों। बे बिसायख'थियाव मोनथाम दोलो, गुबैयै खुंथायाव थानाय इउपिपिएल, बिजेपि आरो बारग' खुंथायाव थानाय दोलो बिपिएफजों जानाय बादायलायनाय जायो। भट होनायनि जौखोन्दोआ गोबां जादों आरो भट होनाय हाबाफारिया दासिम गोजोनै जानानै दं। भट होनायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'जों लोगोसे गोनां राजखान्थियारि सुबुंफोरा बाहागो लादों। बर'आ नोगोरारिफोरखौ गोजोन, दावगानाय आरो मोजां खुंथायनि थाखाय भट होनो थुलुंगा होदों। नैथि खौराङाव दङ। हाग्रामा महिलारिया फोथायनाय दं दि बिपिएफ दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव देरहागोन। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बारग' दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया दिनै बिटिसि बिसायख'थिनि भट होनायाव बाहागो लायो। बिथाङा देबरगाव जौसिन गेजेर फरायसालिनि भट सोग्रा मिरुआव गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे भट होयो। भट होनायनि उनाव महिलारिया गावनि गोख्रों फोथायनायजों फोरमायदों दि बिथांनि दोलो बिपिएफआ रोखा मेजरिटि मोनगोन आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गोहो मोनफिनगोन। बिथाङा बुंबावो दि बिटिआरनि थागिरिफोरा बिपिएफनि दैदेननायखौ फोथायो। गासै बिटिआरआव भट होनाय हाबाफारिया दासिम गोजोनै जानानै दं। गोबां भट होनायनि खौरां मोननाय बादिब्ला सुबुं दारारि खान्थिनि सायाव सुबुंफोरनि फोथायनायखौ नुनो मोनो। थामथि खौराङाव दङ। बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएलनि अजद होनाय गाग्लोबनायाव बिपिएफ मावथिफोरा जोखोम जादों। 22 सेप्तेम्बर समबारखालि बिटिसि बिसायख'थिनि समाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि जाहोनाव हिंसायारि जाथाय सोमजिनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया गसाइगाव शिशु कल्याण शिक्षा मन्दिर फरायसालिनि भट होनाय थावनिनि बायजोआव जादों। साखिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सुबुंफोरनि मोनसे हानजाया बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरखौ गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जायो। बिपिएफनि सानै सोद्रोमा राजु शर्मा आरो नयन चौधुरीया गोब्राबै जोखोम जायो आरो देहा फाहामनायनि गोनांथि जायो। रैखाथि हानजाफोरा थासारिखौ सामलायनो आरो होंगो दोंगोखौ सिफायनो थाखाय गोख्रैयै आखाय होयो। बे दाङाबाजिनि जाहोनाव ओनसोलाव गासै बिसायख'थि हाबाफारिनि समाव आयेन आब्रुथिखौ फोथांना लाखिनायनि सायाव जिंगा सिखांनाय सोमजिदों। ब्रैथि खौराङाव दङ। एपिएससि एग्जाम्सआ इंराजि आरो असमिया मोन्नैयावबो खुंफुंजागोन। सुबुं सिबिथाइ आनजादफोरनि थाखाय खाबुखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। आसाम सुबुं सिबिथाइ आयोग एपिएससिआ इंराजि आरो असमिया मोन्नैयावबो गावनि कम्बाइन्ड बादायारि गुदि आनजादखौ खुंनो थाखाय सायख'दों। केबिनेटजों गनायथि होजानाय बे थिरांथानि थांखिया बिजाथिफोरखौ रावनि हेंथाफोरखौ बारहोनायाव मदद होनाय, गुबैयै गामियारि ओनसोलफोर आरो फरायसालिफोरनि जेराव असमियाया गाहाय राव।
गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे सोदांनाया गुबुन गुबुन राव बिगियाननि गोबां रोखोमनि बिजाथिफोरखौ आनजादफोराव बाहागो लानो हानाय खालामगोन। नाथाय बेखौ फोरमायनाया गोनांदि जेनेरेल स्टाडिज पेपार 2 नि कम्प्रेहेनसन खोन्दोआ दाबो इंराजियावल' मोनथावना जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम सोरखारा साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि थाखाय 20% ब'नास फोसावदों। दुर्गा फुजा फोरबोखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा साहा बागाननि मावथिफोरनो 20% ब'नास फोसावदों। 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जानाय केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे सायख'नायनि थांखिया मावदांसाफोरनो राङारि मदद होनाय। ब'नासआ साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोबां मुलाम्फा दं, जाय आसामनि रांखान्थिनि मोनसे गोनांथार बाहागो। बेनि अनगायैबो सोरखारा उफ्रा राहा लादों, जेरै गुवाहाटीनि साखाथियाव रैखाथि गोहोखौ गोख्रों खालामनो थाखाय गोदान पुलिस बेटालियन गायसननाय आरो बिगियान आरो सानखान्थि फोरोंगिरिफोरनि थाखाय मुलाम्फाखौ बांहोनो गनायथि होनाय। द'थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि जोबथा दावबायनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। गाबोन फुंनि 7:30 रिंगानिफ्राय अनजालु मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि जोबथा बिदाइ होनाय जागोन। बे हाबाफारियाव थिखानाय जायगायाव 5,000 निफ्राय 6,000 सुबुंफोरा गोबां सुबुं थुबुर जानो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया सरुसाजाइ स्टेडियाम एबा बिरखं गाथोनाव जेबो दावराव-दावसि सोमजिनायनि बेरेखायै सांग्रांथि होदों आरो जायफोरा जेंना सोमजिहोयो बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायो। बिथाङा रायजो-राजाफोरखौ सांग्रां थानो आरो माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला सोरखारखौ हेफाजाब होनो थाखाय लिरथुमनो खावलायो। बे फोरबोखौ गोबां अनजिमानि सुबुंफोरा नायनो खाबु होनो थाखाय सरकारा गुबुन गुबुन जायगाफोराव गिदिर LED स्क्रिन लागायगासिनो दं। गामिफोरखौ हारियारि जायगाफोराव बे हाबाफारिनि टिभि फोसावनायनि राहा खालामनो खावलायनाय जादों। बे हाबाफारिनि उनाव जुबिन गार्गनि नखरा जरहाटआव 13 साननि गोसोखांथि सिबिनाय हाबाफारि लागोन। बे समाव बिथांनि गोथै सावनाय असुरखौ जायगानि सुबुं समाजनो गथायनाय जागोन। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिया बे रोजाबगिरिजों लोगोसे सिंगापुरसिम थांफानाय बिबानगिरिफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जागायनाय जागोन होननानै फोरमायदों, जाहाथे बिथांमोनहा नखर बिफाननिफ्राय नांगौबादि गनायथि मोननो हायो। बे हाबाफारिजों सोमोन्दो गोनां आरोबाव मोननै फोसावनायखौ थाबैनो मिजिंथिनाय जादों। स्निथि खौराङाव दङ हाथिमुरायाव जुबिन गार्गनि जोबथा बिदाइनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। सनापुरनि हाथिमुरायाव जानो गोनां अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि जोबथा दावबायनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। जोबथा बिदाइ होनाय हाबाफारिखौ मंगलबारनि बेलासियाव थि खालामनाय जादों। मन्त्रि केशव महन्त आरो डक्टर रनज पेगुजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा थियारिफोरखौ नोजोर होगासिनो दं। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10 बिघा हाखौ मावख'आरि महरै मेथाइ रोजाबगिरिखौ मान होनानै गोथै सावनाय थावनि महरै मुं होनाय जागोन होननानै फोसावदों। फुंनि 8 रिंगायाव सरुसाजाइ भगेश्वर बरुवा कमप्लेक्सनिफ्राय जोबथा बिदाइ हानजा सुरनायखौ जागायनाय जागोन। हानजा सुरनायाव गोबां अनजिमानि अनसायगिरिफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। गोबां सुबुं थुबुरमाखौ नोजोर होनानै खुंथायआ गोथै सावनाय जायगायाव थानाय हाग्रानि माखासे बाहागोफोरखौ साफा खालामबाय। आसुनि सासे थान्दै समिरन फुकन बिथाङा बुङो दि बे साइटखौ सुबुंफोरखौ गाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानाय बादियै बाहायनाय जानांगौ, मानोना जुबिन गार्गआ सासे महरगिरिमोन जायखौ गोबां सुबुंफोरा मोजां मोनो। 8थि खौराङाव दङ आसामआ जुबिन गार्गनि गोसोखांथियाव गाबोन ड्राइ डे फोसावदों। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि गोसोखांथियाव 22 आरो 23 सेप्तेम्बर 2025 खौ गोरान सान महरै सायख'नाय जागोन होननानै सोरखारा फोसावदों। बे थिरांथाखौ आसाम रायजो बेंगिरि 2016 मायथाइनि आसाम एक्साइज नेमखान्थि बायदियै लादों। आबखारि बिफाननि मोनसे मावख'आरि फोसावलाइनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि जौनि लाइसेन्स गोनां गासैबो फसंथान, जेराव दिहुनथाय सुबिदा, दोनथुमग्रा जायगा, क्लाब आरो बारफोरा बे साननैआव बन्द थागोन। रायजोनि दुखुनि बे समाव मान महरै जौ फाननाय एबा सिबिथायखौ होबथानाय जादों। सोरखारा साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ बे सानफोराव रुंसारि हारिमुआरि आइकनखौ गोथौवै मान होनानै मान होनो खावलायो। बे लिरबिदांआव गुबुन सोमोन्दो गोनां खौरांफोरखौबो फोरमायनाय जादों, जेराव रोजाबगिरिनि थाखाय दुखु मोननाय अनसायगिरिफोर आरो बिथांनि आजै-आजौनि न'आव गंसे मिउजियाम गायसननो थाखाय खावलायनायजों लोगोसे भारत रत्न बान्थाबो होनो खावलायदों।
गुथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि 2025 आपडेट। कक्राझारा बेलासे 3:30 रिंगासिम 70.68 जौखोन्दो भट सोनो हादों। दिनै बेलासे 3:30 रिंगासिम कक्राझार जिल्लानि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बिसायख'थियाव 70.68 जौखोन्दोसो भट सोनो हादों। गोहोम गोनां रैखाथि राहाफोरनि थाखाय भट होनाय हाबाफारिया मोजाङै आरो गोजोनै सोलिदों। जिल्लानि मोन 12 बियाबफोरनि गेजेराव परबतझरायाव बयनिख्रुइबो बांसिन 75.43 जौखोन्दो भट सोदों। बेनि उनाव जमदुवार आरो कचुगाव भट होदों। खमसिन भट होनाय बियाबफोरा जाबाय फकिराग्राम आरो देबरगाव। बे गोजौ थाखोनि बाहागो लानाया बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलनि खुंथायाव सुबुंफोरनि मैखोम गोसो जानायखौ दिन्थियो। बे बिसायख'थियाव गासै सा 22,58,153 भट सोगिरिफोर दंमोन। गासै 3,359 भट सोग्रा जायगाफोर दं। बिसायख'थिनि फिथायखौ 26 सेप्तेम्बराव फोसावनाय जासिगोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।